시간좀 구하지. 기도 없이 구름상. 에발 구겨 구름신발. Hello लोगोफोर good morning दिनैबो फुंनिफ्रायनो ब्लग खालामसिगोनलाय आङो दिनै मा खालामो बेखौ नायलांदोलाय सोनाबफोर ओमफ्राय आङो दिनै साम' भाजा ओमफ्राय दालि जहल संनो नागिरदों आरोना नै सायनानै सुनानै लाजोब्बाय आयै साम' जानायाबो एफा खस्थ'हाय नै सायदो दानदो आरो मानजिबावदो बेखौ फ्राय जानोसै आं फ्रायसो बेखौ भाजासो जानो मोजां मोनो आरोना दै होनानै जेब जेबनो ओमफ्राय ओंख्रि जानो मोजां मोना ओमफ्राय नै दालि सोबनानै लाबाय नोरसिंबो होलायबावगोनसो आङो नै साम' एवनायाव ओमफ्रायो ओंखाम मोनखांबाय ओंखाम मोनखांबाय नै ओमफ्राय साम' संसै आङो दे मा टप खालामबाय थाखो इयाव सासेया मबाइल सासेया न' सिङाव बल गेलेबाय थाबाय सासेया मबाइल आहा संगासिनो नै सारायखौ आरो गोसोम होनदोलाय कुकारखौ गोसोम होनदोलाय आंहा अगदाबावबो सङो नालाय नै गुफुर सारायबो दं नै कुकारबो दं आङो ओरैनो बेयाव संनो मोजां मोननानैसो सङो गोसोमबाबो बोसोर जुग जोरबायहाय ओरैबो ओरै साम' ओरै दालि संना लानोसै ओंखामबो मोनखाबाय नालाय नुवाखै नै फुगाराखैबो लेथ्राथार दा मोनखांजोबनानैसो फुगारसां मोनानि संनायनि और मेरी मम्मी क्या कर रहे हैं और मेरे पापा का क्या कर रहे हैं माथो केमेरायाव होदेरखो हारसिंसो रायलायबाय थायो बाबाखौ देखायहैदो मा खालामदों पापा क्या कर रहे हो क्या कर रहे हो मैं माइक ढूंढ रहा हूँ क्या माइक अबे मेरे बंदे में पहनता था बे कौन सा ये वाला ये दिखाओ हाँ तो ब्लू के ये लो बॉबल हम क्या इधर है माइक देखो हम क्या ढूंढ रहे हैं हम हैप्पी बर्थडे बर्थडे खत्म हो गया तेरा बर्थडे खत्म माइक मिला ओंखाम जाबाय आंहा दहायनि साम'खौ मोननाय दोननाय खेबनो हास्लाबथारासै जानो लुगैनाया ओंखायनो नै दायो जाबाय ओंखामखौ एसेल' जालायबाय आं ओमफ्राय साम'खौसो बुरजा जाबाय नै आयौ जासि जानानै गवाबाथाय खिथुजोंबो सोबनांगौनो सिगांजों गवाबा गबाय जानो हालाबा आंनो सिदो हरा गावगाबागाव नों बांसिन जाखादों बेखौ फसायदां नै बेखौ मोनसेल' लांदो होमबालाय गिदिरखा बियो आयौ मोदोमा ओमफ्राय गैया होनदां दङब्रा मोदोम दं साम'खौ भाजा जायोबा नोरसिं बिलाइ होफानांगौ नै मोदोमलायना नुवाखै ओरै थिखोनानै देखायहर आंखौ फ्रांसि होख्लायगासिनो संनाय मानाय दहायो देखायस्लाबनो हायासै आं लुबैनायानो थाब एवनानै दा जाबाय आरोना साम' जानायनि थाखायनो ओंखामखौ इसेल' लालायलायबाय आङो साम' जाबा ओंखाम जानो हाया आङो माबा उननायजों बे बारा हाबलांफानाय बायदि मोनो ओंखायनो उदैया बुंखायो आंना नङालै ओरैनोसो होनदां ओमफ्राय नै साम'आथ' जाखांजोब्बायानो खावसे ओमफ्राय नै खावसे जाखांनानैसो आया ओंखामा खबाइसे सोबाय साम'खौ खनसे खुदुमबाय र' खुदुमनां दसे नै उनजों गवाबा सिगांजोंबो सोबनांगौ खिथुजोंबो
मोदोमा हले बरहाखा लावथिनि हाब दाग नांजोबलायथारो नामा आंनावलाय जानो हाबाब खुदुमसां लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लानानै दखानाव फैलायबाय आरोना जोंहा ओमफ्राय नै आयै खर'बो फार्स्ट हाबजेनबा खर' गरम जालायखायो आरोना जेव जेवनो बोखास्रांनानैसो एसे साफा ओमफ्राय नै सुनांगौआ आरो दंखलाव खावसे दोनहैबावबाय आङो नै बेखौ सुजोबनांगौ नै लाइभआव जोंनि दखानखौ अबेथिं होननानै सोंहरबाय थादोंमोन ना दाखालि नैबेहायो बाजार जायो आरोना सुक्रुबार बाजार बेयाव सुक्रुबार बाजार जायो ओमफ्राय नोरैथिं माबा ओरैनिफ्राय फैबा काजलगाव ओरै जोंनि सिडलिनिफ्राय ओरै फैनानै ओरै सिदा बासुगाव थांबाय ओमफ्राय बिनि ओरै अपोजिटनानो आरोना साथा होनाय नुखायो नै जोंहानि दखानखौ नै सासे सिबगासिनो सासे फांखा होनानै बेयावसो दंगासिनो नैबेथिं जाग्रा नै बिथिंजाय जाग्रा बेयावहाय माबा होनो मोनथ'वाखै लेथ्रासो जागुलायबाय बेयावबो फ्लर होनो मोनाखै नै जोंहानि मेनुआ मेनु